खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय तो दिनैनि बे दखनानि भिडिअआ हले मोननै एपिसोडआव जागोन दै फार्स्ट आं मोनसे खान्दासे खालामग्रोगोन बेनि उनावहायसो मानो होननानै बुङोब्ला बांद्राय गोलाव जागोन बिराद गोबां कालेक्शन दं नालाय तो बिनिखायनो थाब थाब आङो देखायजोबनोसै नोंथांमोननोहाय फारि फारि मोनसे मोनसे नायलांदो ओरैबादि बरिया बरिया कालेक्शन फैदों सनाफोर तो आं फार्स्टआवनो नोंथांमोननो एकदम बिराद लिमिटेड स्टक दे बिराद लिमिटेड स्टक पाटनि ओरैबादि समायना नै ओरैबादि समायनाखा तो बेखौहाय नोंथांमोना मोनगोन दायो आंनियाव पार्टी वेयर फोरनि थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय ओरैबादि समायनाखा नै लस जानाय नङा बेखौहाय जायफ्रा लागोन ना लानायनि उनावहाय एकदम पूरा एक्साइटेड वाव माला गाननो मोनगोन जालायगोन ब्लाउसआ ए मा जाखोब्रा नै बेबादि आरो ब्लाउसबो दं नै ब्लाउज पिस बेयो ओरैबादि समायनाखा नै सनाफोर बेयो आं गाननायखौबो नोंथांमोना मोनगोन दै नै बेयो रिल्सआवहाय एसेनो कालारा बेलेग नुदों नाथाय अरिजिनेल कालारा ओरैबादि मोजां ओरैबादि समायनाखा आब'मोन आगैमोन ओमफ्राय बेयो जाहैबाय पद्मनि टु पद्मनि खुन्दुंनि दानाय दै ओरैबादि मोजां सफ्ट गुरैनो गोबा जायो नाथाय गाननो आरामल'खा आरो जोहाव जोहौ गैया जेबो जायनो नांगौ थाब थाबनो अर्डार हरनो हागोन लिमिटेड स्टक दायो नायदो नै ओरैबादि मोजां रेशमि खुन्दुंजों दानाय दै एकदम प्रिमियाम क्वालिटिनि बियो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होखादो माने बेखौ गानोबा बेलेग सिखौहाय गाननोहाय फसायनाय नङा मानोना ओरैबादि गुरै सफ्टल'खा आरो डेलिभारि फ्रि होगासिनो दङ आङो जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव थाबैनो अर्डार खालामनो हागोन सनाफोर आं जे देखायगासिनो दङ बेयो प्रिमियाम क्वालिटि सानफ्लावारनि ना बेखौहाय आङो डाइरेक्टनो दाग्राफोरनिफ्रायनो लानानै फैदों हलसेलनिफ्राय बायोब्ला एसेनो दामा बारा जायबावो नालाय बेखौ आं बिनिखायनो दाग्राफोरनिफ्राय लाना फैदों सनाफोर बिनिखायनो आं हानाय मानि खमावनो हरगासिनो दायो नायदो नै सनाफोर बियो आं दसे सिगां प्रिमियाम क्वालिटि देखायदोंमोन ना बेनिफ्रायबो मोजांसिनबाव बेयो बेस्ट क्वालिटियावहाय आरो बेखौहाय मोनगोन नोंथांमोना माने बेखौहाय जेबो बुंनो हाला आरो बेनि क्वालिटिखौहाय बेलेगखा बेयो ओरैबादि मोजां गुरैल'खा जायफ्रा सोंहरदोंमोन ना जोहेव जागोन नामा जोगोन नामा होननानै बेबादि आखुजों नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजां इन्दि कालारावहाय ओरैबादि समायनाखा माने ओरैबादि गुरै जाहैबाय बियो लेसल' मोनखायो बेखौ गानबाथाय बेलेगखौ गाननो गोसो जानाय नङा ओरैबादि मोजांखा ओमफ्राय थोस्लाबलाया मोनलायखाया बिनि थाखायनो जायनो नांगौ थाब अर्डार होनानै लाबानो जाबाय दायो नै सनाफोर नायबावदो ओरैबादि समायना इउनिक कालारावखा आरोना बेबादि कालारखौहाय सेटमेट मोनलाबायाबो नालाय ओमफ्राय गाननोथ' बेलेगखा गुरै सफ्टानो बेलेगखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो मोनलायखाया गासैबो प्रिमियाम क्वालिटि गोजा दै बियो बिराद समायना हेभिल'खा नायबावदो नै आब'मोन आगैमोन ब्लेक कालारावहाय ना ब्लेक लाभारफोर ओरैबादि समायनाखा बेयो बेखौबो नोंथांमोना दायो मोनगोनसै बेयो एसे बेलेग क्वालिटि दै आं दानि देखायनायफोरनिफ्राय बेयो एसे बेलेग क्वालिटि नोंथांमोना मोनगोन ओरैबादि मोजांखा नै बरिया अइटासर समायखागोन नायबावदो नै बेलेग मोनसे कालारावहाय डिजाइनाबो ओरैबादि समायनाल'खा नै आंना मामियाथ' फाग्लि जालायखाबाय आरो बोरैबा मोजां नुखादों जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो लिमिटेड स्टकआव दङ सनाफोर उनाव मोनाबा गोसोआ दुखु मोनोना बेनिखायनो थाबनो जायनो नांगौ बिहरनानै लादो आब'मोन आगैमोन नायदो नै ओरैबादि समायनानो एकदम इउनिक कालाराव ना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायनाखा दै
जायफ्रा एसे रोजादें गाननो लुबैयोना नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लाखादो लिमिटेड स्टकआव दङ एकदम फुजानि मोनलायला सनाफोर नायबावदो नै दाना पिंक लाभारफोर ओरैबादि समायना नायदो नै बे बिबारनि दानायखौहाय डिजाइनखौ ओरैबादि रिगिनो पिंकआव पिंक दानाय नालाय बेखायनो बारा बेरा खिन्थु शाइनिं होयो आरो ओरैबादि समायना खाथिनिफ्राय नायबा अरिजिनेलाव बांसिन समायना नुदों सनाफोर ओरैबादि मोजांखा बेखौबो मोनगोन रोजादेंल'खानो बिराद मोजां क्वालिटियावहाय नोंथांमोना दायो मोनगोन बेफोर गासैखौबो दानिया आं गाननाय आं जाय दखनाखौ गानदों बे सेम क्वालिटियावनो बेखौ नोंथांमोना मोनगोन नै दायो आखाइजों दानाय दै पद्मनि टु पद्मनि खुन्दुंनि ओरैबादि मोजां हालका माने एसे रेजेंबो खायफाया गाननो लुबैयो नालाय बेयो रेजें जागोन आरो नाथाय कम्फर्टेबलखा एकदम जोहाव गैया जेबो फास्राखौबो नायनानै लादो नै ओरैबादि समायनाखा सनाफोर जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो मोनस्लाबनाय नंखाया नङाबा दायो नायदो नै सनाफोर ओरैबादि इउनिक कालारावहाय ना ओरैबादि समायनाखा डिजाइनाबो नायदो नै गोदान डिजाइननो बेफोरखौ मोनगोन दायो रुइदोबल'खानै गोबानो गाहामनो आखाइजों दानाय दै पियरनो एकदम नायनानै लादो फाग्लि जाजोबखागोन ओमफ्राय दायो फुजानि थाखायनो दाग्राफ्रा दास्लाबनो हालिया सनाफोर बेखायनो सिखौनो बारा मोना जायनो नांगौ जायखौ फसायो थाब अर्डार होनानै लाखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा नायबावदो नै ओरैबादि इउनिक कालारावहाय बावखा बेबो ओरैबादि मोजां समायना आगरफोरखौ नायदो नै माबादि दादों आरोना ओमफ्राय नायदो नै सिनि क्वालिटिखौहाय ओरैबादि रेजें आरामल'खा आखाइजों दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो सनाफोर बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव दिनै सनाफोर गुफुरखौ मोजां मोनग्रा गुफुर लाभारफोर ओरैबादि मोजां हाबाब सनाफोर अन्थावथावल'खा नायनोहाय अरिजिनेलाव केमेरायावबा माबादि नुदों आं मिन्थिला सनाफोर खिन्थु अरिजिनेलाव ओरैबादि अन्थाव बिराद सुइटखा नायदो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लाखादो नै आराम रेजेंल'खौ गाननो दायो बे माने कालेक्शनखौ देखायथ'नोसै आं बे एपिसोडआवहाय नेक्स्ट भिडिअआवहाय गासैबो आरोबाव मा कालेक्शन गोदान दंबावो गासैखौबो नुबावगोन नोंथांमोना माने बे कन्टिनिउ खालामोब्ला बांद्राय गोलाव जायो नालाय बेखायनो आङो बेयावनो दोनथ'बाय बेखौहाय नेक्स्ट बानायबावगोनसै दायो गोजोन्थों